राजुकुमार मुसाहारिनि मोनसे मिथिंगा अनसायनाय हाबाफारि। 2 किल'मिटारनिख्रुइबो बांसिन लावथाइनि लामायाव गोबां बायदि रोखोम बिफांनि फुलि गायनायजों लोगोसे हाग्रा दुफबनाय आरो बायदि दाखोर दालाफोरखौ साखोन सिखोन खालामनानै होदों राजुकुमार मुसाहारिया। क'क्राझार सोहोर हाब्रुबारि गामिनिफ्राय गेन्द्राबिल गामिसिम उदां माइ दुब्लि गेजेरजों थांनाय 2 किल'मिटारनिख्रुइबो बांसिन लावथाइनि लामायाव गाव हारसिंनो कृष्णचूड़ा, राधाचूड़ा, आवजार, सनालु बायदि रोखोमनि बिफांफोरनि फुलिखौ थांनाय 2024 मायथाइनि 5 जुन आबहावा सानाव गायदोंमोन क'क्राझार सोहोर मैदेरखर' गामिनि राजुकुमार मुसाहारिया। मख'जाथावदि दतमा डेभेलपमेन्ट ब्लकआव साख्रि मावनाय राजुकुमार मुसाहारिनि बेफोरबादि मिथिंगा अनसायनाय हाबाफारिखौ नुनानै जायगानिनो साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय माखासे सुबुंफोरा राजुकुमार मुसाहारिजों लोगोसे मदद होनो आवगायबोदों। राजुकुमार मुसाहारिया आथिखालाव बोथोरनि गोबां दुंथाइ बारायबोनाय आरो आबहावानि गुबुंले जाबोनायखौ होबथानायाव मदद खालामनायनि थांखिजों थांनाय 2024 मायथाइनि आबहावा सानाव गायनाय बिफांनि फुलिफोरखौ दिनै फोसाबनानै होनाय, जेवरा होनाय आरो सुनै फुनानै होनायखौ नुनो मोन्दों। बिनि अनगायैबो हाब्रुबारि गामिनिफ्राय गेन्द्राबिल गामिसिम थांनाय बे उदां लामायाव गायनाय बिफांफोरखौ जाहाथे रावबो खहा खालामा बेनि थाखाय लामाजों हान्थिगिरि सुबुंफोरनिसिम खावलायहरदों बिथां राजुकुमार मुसाहारिया। बेजों लोगोसेनो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे लामायाव गोबां समाव थांनानै जौ लोंहैनाय, मैला खालामनानै फैनाय बायदि गाज्रि खामानिफोरखौबो मावनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों राजुकुमार मुसाहारिजों लोगोसे गामिनि दैदेनगिरिफोरा। ओरैनो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि आरो माखासे चेनेलसिम बे जायगायाव खबर लानो थाखाय खथि साबायखर बावबाय। ओरैनो जोङो बे जायगाखौ दासिमबो मोरिंवा खालामगासिनो दंमोन 2008निफ्राय फैयै बे समाव एसे साफासिनमोन, खिन्थु गेजेर खलमनिफ्राय फ्राय मानसिफ्रा जायै लोङै लेथ्रा खालामो आरो दा बोथोरखौ नायनानै बिफांनि खुब दरखार जादों। ओंखायनो थांनाय बोसोरनिफ्राय इनभाइरनमेन्ट डेनिफ्राय आं बे बिफांखौ गायजेनदों। बे गायजेननानै दा बेखौ माने जोथोन लायाबा बिफाङा थांनानै थाया। बे खेथ्रआव आङो फ्राय मानसिफोरखौ खावलाय बयबो आंजों लोब्बा लाफैदों। बाखि फरेस्टनिफ्राय हरदों हरा नङा, आंनि सासे लोगो नरेश्वर बसुमतारी आरो गेन्द्राबिल गामिनिफ्राय औवा हरदों, हेल्प मोनदों आङो। आं गायनायाव हारसिं गायदों, थेवबाबो सासे गेन्द्राबिलनि सासे गथ' सनजय होननाय बे आंखौ मदद होदों। दा उद्देश्यआ बेनो, बे जायगाया बे लामाया जोंनि मोनसेल' फ्रि जन, बेरायनो जों बाव गोग्गो बार मोनो फुं बेलासि। ओंखायनो बे जायगाखौ जोङो नागारनो हाया आरो बेखौ जोङो मर्निं वाक खालामना दासिम 15-16 बोसोर जाबाय। ओंखायनो बे जायगाखौ जोङो सोमखोर खालामनायनि मोनसे मिजिं लादों आरो बे जायगाखौ जाहाथे बयबो फैनानै बाव मर्निं वाक खालामफैनो हायो, फ्रि माने बार मोनसे आबुं बार लाफैनो हायो आरो। गोदोखौ होनबाय आङो 2008-9 बाबो बाव मर्निं वाक खमसे खम 80-90 जनसो मानसि बाव थांलाय फैलाय खालामोमोन फुंनि बेलायाव आरो। दा बिसोर मानसिफ्रा सोरबा 70 बोसोर 80 बोसोर जाबाय, दासिमबो माखासे थांनानै दङ। माखासे एक्सपायार जाबाय खिन्थु दासिमबो बे मर्निं वाक खालामनानै देहाखौ गोरा लाखिनानै दासिमबो बिसोर 80-90 बोसोरसिम थांगासिनो दं। दा जोंबो जाहाथे बेबायदिनो गोग्गो बार बा मर्निं वाक खालामनायनि गेजेरजों जोंनि देहाखौ जों गोग्गो लाखिनो हायो, बेनो आरो। बबेनिफ्राय बबेसिम थाङो बे लामाया? बे लामाया हाब्रुबारिनिफ्राय नांनानै बर' गेन्द्रासिम बै मेन रड सालखसा बे रडखौ कानेक्सन जायो आरो बे। जिहेतु नोंथाङा गाव हारसिंनो बिफां गायदों, दासिमाव फांबेसेसो बिफां गायखो आरो बबे जायगायाव? बिफाङा दासिम बांद्रायबो नङा, 100-150नि गेजेर। बेयो हाब्रुबारिनिफ्राय गेन्द्राबिलिसिम आरो आंनि मैदेरखर' गामियावबो आङो जायगा गैयैखाय बारा गायनो हायाखै, 10-15था गायदों, थांनानै दंजोबो आरो बाखि फांथामसो थैदों। जोङो गोबां बिफां लाइफां गायनाय नुयो, नाथाय जोथोन लाया। जोथोन लाया। जायनि जाहोनाव बिफां लाइफांफोरा थैलाङो, नाथाय नोंथांनि गायनाय बिफां लाइफांखौ जों थांनानै दं, गोथाङै नुदों। नोंथाङा माबायदि जोथोन लाया? जोथोन लानाया आङो सब समाय फुङावथ' थाबायखायो 6 किल'मिटार थाबायनानै मर्निं वाक खालामखांनानै आरो आं नायफिनबावो आरो बेलासियावबो आं थाबायफैयो। बिदिनो आं सब समाय बेखौ माने खुब मानसिफ्रा बिफांनि भेलु बा बिनि साया देरनायनि गेजेरजों बिफांनिफ्राय जों मा मोनो
बे बुस्थुखौ माखासे मानसिफ्रा मिथिजोबा गथिखे बेखौ फोथांनायाव ओरैबायदि माने मोगा मोगिबो जानांनाय जादों एखमबा मोसौनि एखमबा मानसिनि सोरबा गोसोफ्रा माने मा बुंबावनो बिफांखौनो गावनि सुथ्रुसो साननानै लाग्रा बिदिबो मानसि दं बा माबा मोनसे मोनदों नामा बियो सोरनिबा फैसा ओंखायनो बिदि मावदों बिदिबो सानलाय लाङो नामा खोनानायबो मोनदों दा बिदि खुनु नङा थारमाने बिफांखौ जायखि गाया जोथोनखौ जाय फारि लानो हायो आरो आंनि नामा राजु कुमार मुसाहारि गामिया मैदेर खर' आङो साख्रि मावो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकआव एकाउन्टेन्ट हिसाबै दा जोंनाव नैबे रिटायार पारसन आदै बे माखासे खोथाखौ बुंसिगोन बेयाव माखासे खुब दाखोर आरो जाला लोंला खालामनायनि सोमोन्दै आदैनाव एसे सोंनो हासिगोन दिनै फुंबिलियाव आङो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम मिडियानिसिम साबायखर जासिहरग्रोबाय जे जोंनि खावलायनायखौ नोंथांमोनहा लाखिनायनि थाखाय आरो आंनि हाब्रुबारि गामिनि माखासे रिटायार पारसनफोरखौ लेंहरनायनि गेजेरजों आङो दिनैहाय नैबे खामानि मावनायाव जोङो हेफाजाब होफैफादों जे जोङो नुबोदों दैज्लां समावनो हयथ' गायबोदों बिफां माखासे बेखौ जोंनि बियादै राजु कुमार मुसाहारि बिथाङानो गायदों दा बिथांनो लोगो लोब्बा नांगौ होननायलाय माने जोंबो बे लामाजोंनो सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामनायखाय जोंबो एसे बिथांजों लोब्बा लाफानानै बिफां लाइफांनि जोथोनखौ जोंबो खालामनि होननानै आङो माखासे बिथांमोनखौबो खावलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा दिनैहाय नुजाफैदों आङो जोबोद गोजोननाय मोन्दों साबायखर जासिदों दा बेबादिनो जोङो जोंनि नैबे हाब्रुबारि टु गेन्द्राबिल लामा जे लामा दोंसे दङ बेवहाय सारिय'फाले माने मोननैबो सोनाब सानजा बेबादि सेर सेराव जोङो बिफां लायनानै मोनसे थांखि लादों आरो बे थांखिनि गेजेरजों जिहेतुके मानसिफ्रा गोजोन बारहावा मोनो एबा जिरायनायनि थाखाय गोजोन मोनो दान्दिसे समनि थाखायब्लाबो बेखौ मिजिंथिनानै जोङो बे खामानिखौ आखायाव लानाय जादों दा बेजोंनो लोगोसे जोङो जोंनि बे लामायाव थानाय जें जाबोर हाग्रा बिफां लाइफां गाज्रि रज'नायफोरखौ बेन्दों बेनलाफोरखौ जोङो दिनैहाय खामला होनानैब्लाबो माखासे एवस्रांहोदों आरो गावनो गाव परिश्रम खालामनानै जोङो मावदों आखायाव लादों आरो दा देरखानाय माखासे बिफांफोर दं बेफोरखौ जोङो सुनै फुननायनि बेबस्था लादों दा दिनैनि हाबाफारिया जोंना जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिदों दा बेखायनो जाहाथे साफ्रोमबो गोजान गोजाननिफ्राय जोंनि बे जायगायाव बेरायफैनाय बा मर्निं वाक इभिनिं वाक जायफोर बिथांमोना खालामफैगोन गोजोनै सान्थियै जाहाथे खालामनानै थाङो जाहाथे बयबो जोंनि बे लामायाव नुनाय दाखोर दालाफोर नुयोब्ला बिफां लाइफांखौ सोरबा अनिस्थ' खालामनायखौ नुयोब्ला जाहाथे फंसे फंनै एसे सोंखारिलाङो बुंलाङो बेबायदिखौ आङो मिजिंथिदों आरो आं बेखौबो आसा खालामदों जाहाथे मावग्रानि सायाव बिथांमोनहा थुलुंगा खांहोनाय मोनसे बाथ्रा फोरमायहरो बेखिनिखौनो आङो बुंदों दा बेबादिनो जोंनि खामानिया दिनैसिम सोलिगासिनो दङ आरो सोलिबाय थागोन जोङो फैगौ बैसाग दाननिफ्रायबो आरो बेवहाय जोङो गोदान गोदान बिफां लाइफां गायनायनि हाबाफारिखौ जोङो थांखि लागासिनो दंखायो दा आङो सान्दों माने ओरैनोब्लाबो जोङो थाखा फैसा सोरबाया सोरखारनि मोन्दों आरिदों साननो हागौ नाथाय बियो एखेबारे मिसा खोथा जोंहा बेवहाय माखासे जायफोर गोसो गुदुं मानसि बेफोरनिफ्राय जोङो गरसे गरनै थाखा खांलायनानै खामला होदों आरो जों निजे बेफोरबायदिखौ मावदों आंबो सासे रिटायार पारसन आंबो सासे फोरोंगिरिमोन जोंबो माने गावबा गावनि जायगाफोरखौ साफा लाखिनाया जोंनि बयनिबो दायित्व होननानै जोङो साननानै दिनै जोङो बे खामानिखौ मावनो आखायाव लादों आरो मा दा आङो बेखौनो जोबथारनायाव बुंबावो जे जोङो जिहेतुके बे खामानिखौ मावलांगोन जोङो माने दा ग्रिन सोमखोर मोनसे माने नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो बेखौ मावलांनो आखायाव लागोन आरो लालांबाय थागोन बेखिनिखौनो आङो बुंनानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आर'ज गाबहरनानै बेखिनिखौनो आङो दिनै बुंबाय